गोसोआबो थोबलांबाय सेंग्रा बैसो हाखु दाखु अननाय होफ्लांबाय साननैसोनि उनावनो आंनि जुदा जालांबाय गुबुननि अननायावसो गब'हैबाय अननाय नोंनि आसखान्दा खालामलांबाय गथ'मुरा फारसेनिफ्राय गोसोखांब्ला हारसिं जोङो रागा गावनि जानाय ओंखाम खालाय गारनो रोङै सिख्लाफ्रासो नागिरबायदों बेयाव दामि दामि सेंग्रा नायनायावथ' सिनायखायो आलु फ्रायनि अनगा माब्लाबाबो जेबो ओंख्रि संनो रोंखाथारा गराय नुब्ला सिनस्रिबायग्रा आंनि साइकेल बासिलायग्रा नोमफायालाय बेसेबांथो खामायथारोब्रा बाराखौब्ला सुखुवालां बांद्राय लेबेल सिख्ला खिब्रुमानि जुलि बायदि मोनामनायजों खारबा बायग्रा बिमा बिफा सान्दुं अखा सहायनानै हाजिरा मावदों नोंस्रा बिख्लो बायना गाननाय जोमनायफ्रावसो गारबाय बायदों नंमारगौलै सानजामारा गार्लफ्रेन्डफोरखौ आंगो होनना बिसिनि गोसो दानो बारो दानो सिरिलाङो जाम्बा जाम्था आं बादि एथ' दावदाव अनग्रा नागिरनानै मोनबावगोनलै नोङो बहाबा इंराजियाव बुङो साटाखौ आमब्रेला नों बादि सिख्लाया बुहुमाव मेरला दाखोर बादि सिदगार अन्थाइ बादि जोगार थेवबो जाया दुखु नोंनि थाखाय बेखार माइ गाब जुजाय